जिउआव थांखियाव सौहैनाया एसेबां गोरलै नङा। नों बेखौनो खालामबोगासिनो सिगाङाव नों जा खालामबोदोंमोन। बेनिखायनो नों दिनै बेखौनो मोनफिनगासिनो सिगाङाव नों जा मोनबोदोंमोन। जिउआव थांखियाव सौहैनाया एसेबां गोरलै नङा आरो जेब्ला बै थांखिया साक्सेस जायो, बै थांखियानो नोंनि लाइफखौ सोलायहोयो। थांखियाव आवगाय, थाद'नो नाङा। लोरबां समाव सोरबा नोंनाव आयदा सोङो, अब्ला नों आयदाजों लोगोसे नोंबो लोगोसे थाफा। मानोना आयदाया नंखाय जानो हागौ, नाथाय लोगोसे थाफानाया मालाबाबो नंखाय जानो हाया। जेब्लायबो गोबां खुसि था जे गुबुना नोंखौ सोंनो गोनां जालायनाय जे बियो मानो एसेबां खुसि, थांखिया जाफुङाखै माथो जाखो, सिमां नुनायाथ' गोरोन्थि नङा। उनजों उन बुंहरनायखौ नों जेबो केयार दाखालाम। मानोना नोंनि सिगाङाव रावनिबो खुगाया गेवा, बेनो थोजासे।